लाभ स्ट'रि चेनेलखौ साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ लोगोसे थुनानै हो। खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय। बे जिउआव मोजां मोनलायनायनि जेबो नामानो गैया, नाथाय दा सानो आङो गोसोआव जिउआव आं जोबोद गोरोन्थि मावनानै फैबाय होननानै। नाथाय दा जिउआव गाबनो हायिबो मेगनाव मोदै बोहैनो हायि बायदि जानानै थाबाय। बयनिबो सिगाङाव बुंथिनानै मान सन्मानखौ गावनो गाव जानानै लानाय बायदि मोनबाय आं। जायनो गोसोखौ होनोङो नोंनि लामायाव अराय समनि थाखाय गसंफैनायखौ, जायनि थाखाय सानसेनि समखौ अराय समनि थाखाय साननानै लानो हानायखौसो नोङो हाजासे गोसोखौ होनांगौ। नाथाय बिनि सायावबो दुखु खस्थ'खौ सहायनानै नोङो थालांनांगोन। नाथाय जिउआव फिसा फिसौ दुखु दाहाया जेब्लायबो फैखायो, मानोना बयहाबो मोनसे सिमां थायो।